Ang Jamatia Hoda terap teke Monindramon Jamatia Okra tini press meet khlais saklaya thangnai 10 तारिख May 2023 Amarpur Chandibar में माता बैसाखी मेला अनुष्ठान चलेमानि जागावो सेनि तिप्रासा बाय तिप्रासा मेला नायनि थांलायमानि बिसिङो जे अगतन गतेमानि उ गतन आना खनावै जों चिनि जमातियानि हदानि तरफ थेके बेलायखे बनो सेलेंखा अमो हाय गतना जदि बसकांगो तैदुम अमो हाय उंहा काके जों क्राक याफ्रिबाय नबनो दमन खलायनाय आगिरावबो बहायखे जों दमन खलायफायो ता बसकां बहायनो अमो हायखैनो जों दमन खलाय थांनाय ता बहायनो जेता गतना गतेमानो जों चिनि जमातिया होदा बायनो बनो याफ्रि क्राक नाजानाय